Hello, good morning guys. Good morning. Welcome back to my channel. My name is Philo Basumatari. How are you all? All is good. गासैबो मोजाङैनो दंना लोगो नोंथांमोन? So be fine. आङो मोजाङैनो दं लोगो नोंथांमोन. So today दिनै जाय आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे टपिक लानानै फैलायबाय लोगो नोंथांमोन. So बे टपिकआनो जाबाय स्कुलनि पारपसै. गंसे फरायसालिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनो सानदों लोगो नोंथांमोन. स' सिगाङावनो सार आरो मेडाम गेदेरमा सानसुमैफोरनिसिम आंनि बुंनाया माबा मोनसे मिस्टेक आरो रं जायोबा निमाहा होगोन होननानै आङो मिजिं थिबाय. आरो मैया इस्टारडे एसएलसि रिजाल्टआव पास जानाय फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन, थार्ड डिभिजन, सेथि मासियाव, नैथि मासियाव, थामथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय साफ्रोमबो फरायसुलि फरायसुलाफोरनिसिम थेंक इउ स' माच. गासैनिसिमबो कंग्रेचुलेसन टु अल. गोजोननायखौ जासिबाय लोगो नोंथांमोन. स' आंहा एसेबां मानि क्वालिफिकेसन आरो इडुकेटेड आरो स्मार्ट सिटिजेन नङा. आङो आङो सोलोंनानै जाखिनि मोनो बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामो लोगो नोंथांमोन. स' नोंथाङा जुदि दिनैसो आंनि चेनेलाव गोदानबा भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै लादो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो हायोबा बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगो नोंथांमोन. अके? स' आरो नोंथाङा जुदि दिनैसो गोदानबा स' डिसक्रिपसनाव थांनानै स' भिडिअखौ फल' खालामहैनो हागोन लोगो नोंथांमोन. स' दानिया फैदो मेन गुबै आयदायाव लोगो नोंथांमोन. स्कुलनि सोमोन्दै फोरमायनो सानदों नङा होमबा? गंसे फरायसालि स्कुल होननानै बुंदों. SCHOOL. एस माने सेक्रेट. ओरैबायदि निस्थार जाहैदों लोगो नोंथांमोन फरायसालिया. सि माने कालचार, हारिमुसुला, बयखौबो अनसुला, हारि बासिया, सुबुंखौ मुगैया जाहैदों लोगोफोर गंसे फरायसालिया. अनेस्टलि गोग्गो बे गंसे फरायसालि. इम्परटेन्स बे फरायसालियाव माने जोबनो गैयै गोहो दङ जाहैदों लोगोफोर. अर्डारथि, आयेन आब्रुथि गोनां बे गंसे फरायसालिया लोगो नोंथांमोन. लिबारेल, उदां सोलोआरि बे गंसे फरायसालियाव सोलोंनानै उदां अखोराङाव दावबायनो हायो लोगो नोंथांमोन. अके? स' थिग बेबायदिनो इउटुबनि प्लेटफर्माबो सेम एखे टाइपनि लोगो नोंथांमोन. मिथिबायना? स' बिनिखायनो आङो रिकुवेस्ट माने आं खावलायनो सानो फैबाय थानाय जेनेरेसनफोरखौ इउटुबावनि प्लेटफर्माव फैयोबा गाज्रि भिडिअखौ शेयार खालामा लोगोफोर. स' भिडिअआ बेखिनि. बि विथ इउ एभ्रिथिं. थेंक्स फर वाचिं. खुलुमबाय लोगोफोर.